सिंगेलि थाबाय थाजाला गोदो बुंदोंमोन सिंगेल इज दा बेस्ट। हेल' खुलुमबाय रायजोफोर बयखौबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय नोंथांमोननिसिम। तारमाने दा मा खालामबावनो रायजोफोर, दावहायाथ' जागायजेनबाय। दा जों सिंगेल मानसिफ्रा ओरैनो थालिर गायजानानै थैनांसिगौ जाहैबाय। खोनासंनानै लाखा सेंग्राफोर, जुदि नोंथांमोनाबो जुदि सिंगेलबा थाबैनो मिंगेल जाखादो, नङाब्ला फस्थायनांगोनबो उनाव फस्थायनांगोन मिथिगौ। माबायदि जों ओरैनो सिंगेल थानाया दा बेसेबां जारला, खेबसेनो बोरैबा फैनानै जुदि गुरा जायोब्ला मा जागोनलै सेंग्राफोर, उफाय गैया मिंगेल जाखाजोबदो। आरो जारौमोन आगैमोन सनामोन नोंसोरबो थाब सिंगेलबा मिंगेल जाजोबखादो, नङाब्लाथ' गैला सेस, बुंनांगौआनो जेबो गैला। एकदमबारे लांदां 0%आवनो लावनांगोन आरो लावनांगोन। मा खालामनो हा जाबावोलै बियो, बे फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखोब्रा। सोरबाफोर सिंगेल दंबा एसे इनबक्सफ्राव मेसेज खालामदोलै, भिडिअनि कमेन्टफ्राव कमेन्ट हरलाबायथारदो, एकदमबारे मिंगेल जाथारनोसै, नङाबा उफाय गैला। बे हारसिङै गनद्राय मुरा बानलाबायनानै थांनानै गावलाबायनानै थैहैनांगौब्ला मा जानांगौ जाखो, बिदिजों बोरै जानांगौ जाखो। उफाय गैया मिंगेल जानांसिगोन, सिंगेलि थाबाय थाजाला। गोदो बुंदोंमोन सिंगेल इज दा बेस्ट, सिंगेल थानायानो साबसिन, बेरायनो मोनो, जेरावबो गोसोबायदि सिख्लाफोर जंखायलाबायनो मोनो, सिख्लाफोर एदावलाबायनो मोनो, बेबायदि बुंदोंमोन ना। दा एदावबावदो, आवख्लायबावदो, जंखायबावदो, सोरनावबा SMS खालामबावदो, मेसेन्जारफ्राव SMS हरलाबायबावदो, जेबो लाब गैया। फेसबुकाव हिन्जाव नागिरनायाथ' सालखुन्थानि रोदा नागिरनायखासो, नंगौना नङा रायजोफोर? नंगौना? नंगौबा खनसे लाइक खालाम, नंगौबा खनसे लाइक खालाम, खनसे आंनि आरो चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै ला रायजोफोर। बेनो मिथिगौ नोंसोरो सिंगेल थानायनि मजाया आलादा होनलायग्राया, सिंगेल थानाया बेसेबां खस्थ' गोब्राब। दा खेबसेनो थायोबाथ' गैखालालै सयथि, गैखाला, सेस जाखाबाय, सेस जिबनानो सेस।